से नम्बर क'क्राझार लकसभा समस्तिनि थाखाय अलरेडी सेंट्रल कमिटिया इलेक्शन स्टारिंग कमिटी दाखानानै लाबाय आरो बिनि उनाव जोङो सेंट्रल कमिटिनि बिथोन बादियै मोनफ्रोमबो बियाबाव इलेक्शन स्टारिंग कमिटी दानांगौनि थाखाय जे बिथोन हरदों बेखौनो जोङो फालिनानै दिनै 1 नम्बर गसाइगाव LAC आव बे इलेक्शन स्टारिंग कमिटीखौ जोङो दानानै लाबाय आरो बेहाय मोनथाम दोलोजों विशेषकरि BJP UPPL आरो AGP मोनथाम दोलोनि वार्कार दैदेनगिरि साफ्रोमखौबो लाफानानै जों दिनै मोजाङै सावरायनायनि गेजेरजों बे कमिटीखौ जों दाफुंनानै लाबाय आरो बेयाव आंखौनो बिथांमोनहा स्टारिंग कमिटीनि आफादगिरि हिसाबै सायख'नानै लादों आरो जोङो कनभेनरखौबो सायख'नानै लाबाय। कनभेनराव गासै जोङो 6टा मासि दङमोन। जोङो दोलो मोनसेयाव मोननै होनानै 6टा आसनखौ जों फुलफिल खालामबाय आरो माखासे गोबां आसनफोर दङ जों बेखौ सावरायनानै इमिडियेटलि सुफुंनायनि बाथ्राखौ जोङो थिग खालामनानै लादों आरो नोंथांमोना निश्चय मिथिगौ जे बे बाराव जोङो ओरैबायदि गोबां भटआव देरहानांगौनि थाखाय जों खामानि मावगोन आरो जोङो साखाफारा जाबाय गसाइगाव जोंनि बियाबावबो जोङो जेसेबां एरिया गोग्लैदों जेसेबां गामिफोर दङ रायजो राजाफोरजों थांनानै जोङो अलरेडि मेसेजखौ मोनथाम दोलोआबो जों होखांखाबाय जोङो बेखौल' दा मिजिं थिदों जोङो क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय जोङो सासे मोजां जाय बिथांमोना सायख'नानै जोंनो बिजाथि हरगोन बिनि थाखाय जोङो बयबो खामानि मावगोन आरो जोंनि थांखिया बेनो जोंनि भारतनि जाय प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा जेरैबायदि हादोरनि थाखाय गाहाम खामानि मावदों दिनै हादोरल' नङा बुहुमनाङै बिथांनि जे मुं बे मुङा दिनै सेथि सारियाव बिथाङा आवग्रिनो हादों बेखौ नायोब्ला भारतबर्षखौ गोजौ फारसे लांनाय आरो भारतबर्षआव थानाय साफ्रोमबो नागरिकफोरनि थाखाय जे सुबिदा होनांगौ बिथाङा बे खामानिखौ दिनैनि तारिखाव मावगासिनो दङ आरो जोङो मिजिं थिदों फैबाय थानाय समाव बिथाङा थांनाय बाराव जेरैबायदि रायजोफोरनि अनसायनाय आरो रायजोफोरनि मदद मोनदोंमोन एबार रासिन बिथाङा मोनगोन ट्रिपल बिथाङा समर्थन मोनगोन आरो थार्ड टाइमनि थाखाय भारतबर्षनि सासे प्रधान मन्त्रि जानो हाबावगोन दा बेनिखायनो जोङो क'क्राझारनि जाय बिथां बिजाथि बेखौ जों उपहार हिसाबै बिथांनो हरगोन आरो लोगोसे नोंथांमोना नुदों आसामनि जे डायनामिक चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो गोबां खामानि मावगासिनो दङ जोंनि रायजोनि थाखाय सेन्ट्रेलनि थाखाय बिथाङाबो दिनै खालि बेल' आसाम स्टेटनि थाखाय सासे चिफ मिनिस्टार जानानै थायाखै बिथाङा भारतबर्षनिनो सासे मुंदांखा दैदेनगिरि हिसाबै दिनै बिथाङा जायगा मोनदों आरो लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो जोङो माब्रै जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय मोननै बियाब क'क्राझार आरो दरं उदालगुरि बे मोननै बियाबाव जोङो गोबां भटआव जोंनि बिजाथिफोरखौ NDAनि बिजाथिखौ बोरै देरहाहोनो हागोन बिनि थाखाय बिथाङाबो खामानि मावदों पलिसि लादों आरो सारा BTCनि मानसिफ्रा दिनै बिथांनि सायाव मोनसे फोथायनाय आस्था लानानै बयबो फैनायखाय जों मिजिंथिबाय एबार जोंनि खाथियाव सोरबा प्रतिद्वन्दी एबा हेंथा होनो हानाय कोनो दोलो एबा पार्टिया थानाय नङा। सार नोंथांमोनजों दिनैहाय गसाइगाव LACनि स्टेरिं कमिटिनि आफादगिरि हिसाबै सायख'नाय जाबाय गसाइगाव हिसाबैहाय क'क्राझार लकसभा बियाबखौ देरहाहोनांगौनि थाखाय नोंथाङा बेसेबांसिम ओरैनो नोंनि बे LACआवहाय बेसेबांसिम भट हरनो हागोन नोंथाङा सानो? दिनै जोङो मिजिं थिदों जोंनि 1 नम्बर क'क्राझार लकसभा बियाबनि सिङाव गोबांथार माखासे जोंनि MLA समस्तिफोर दङ बेनि गेजेराव जोङो नैबे गसाइगाव समस्तिनिफ्रायनो एबार 80% भटखौ जोङो कालेक्सन खालामनानै हरगोन जोंनि बे समस्तिनिफ्राय गतिके आं सानो मोजां मोनसे भटआ जोंनिफ्राय बेहाय एड जाहैगोन आरो जोङो इजिलिनो देरहानो हागोन। बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों। बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं। क'क्राझार सहरनि खार गामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिस एबा खाबुफोर फोसावदों। इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जी, जेनेरेल सार्जारि, अर्थ'पेडिक सार्जारि, लेबरेटरि, आल्ट्रासनोग्राफि, केजुवेलिटी, पेडियाट्रिक्स, पेथोलॉजी, फार्मेसी, लापारोस्कोपी सार्जारि, NICU, एक्स-रे आरो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। निखावरि सुबुंफोरनो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन।
खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल ishwarpoli30june@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। नमस्कार, मैं ईश्वर पॉलिक्लिनिक रिसार्च सेंटर सुपारिटेंडेंट डॉक्टर CK दैमारीয়ে কৈছো। आमार এই ईश्वर पॉलिक्लिनिक रिसार्च सेंटर तो कोकराझार खारगांव फ्लाईओभार तलते एटू नतुनকৈ आबार स्थापित হৈছে এটা नार्सिंग होम। ইয়াতে आमार এই नार्सिंग होमत विभिन्न विभागৰ चिकित्सा কৰা হয়, যেনেকৈ অৰ্থপেডিক্সৰ আৰু গাইনোকোলজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল সাৰ্জাৰী আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল সাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে, যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে, এক্সৰে, ছ'নোগ্ৰাফি, এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয় সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয়। গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল, তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।